Nơi bà lari baca sao kaya? Palari na. Lari ha. Itu palari na. Kasi kulang rin kaya. Nih ma ba, nih di belum habis nunggu ma, nah? Hello logoफोर खुलुमबाय गिबि गिबियावनो आंनि बे देलायस्रि मानाव डिसनेल बयखौबो बरायनाय जासिहरनाय थाबाय आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव माने बे पार्सेल देखायनो सानदों आरो पार्सेला 6टा पार्सेल माबा फैदों मिथिया ओमफ्राय नोंथांमोनाबो नायलांबाय थादो माबा फैदो आनबक्सिं खालामनो मा बुस्थु फैदों Hori fैबाय horiखौ गाननो मोजां मोनगोन नोङो kan pula ya oh Kones yang nih di mana ba? Nơi bà lari baca sao kaya? Palari na. Lari ha. Itu palari na. Kasi kulang rin kaya. Nih ma ba, nih di belum habis nunggu ma, nah? Ang geram deh, arma iba ma. Nah, seberat. Karzi lo sih benar mah. Ini ngamja. Fungsi lo. Oh, mana mencari itu mah? Oh, ibu. Isi gitu ya? Nah, saya belum. Aku belum bergeda, aku nggak ada yang buat bicara kan tadi. Jahil. Pulang dan bisa berdapatin nanti. Tuh kalau biji tahu batai bisa berat berza ini. Itu susah sekali. Kamera. Ini saya soalnya. Isi sedikit, isi semua kan agak benda ya.
खिन्थु सेबग्रा गरमाव बेलाय मा बुस्थु बे मानि आंनि नङा इयो मानसिलाय मानि फिथाइ मोनथाम नामालाय हायना बसुमतारी मा अ नै फैसा रेस नामा इयो 360 ओइ आखादनि माबानानै दोन माबानानै हरफिन बै मन्दिराव फ्रियाव मोनहैखाबाय फ्रियाव फैसा लानो रोङा खोमा निजे हारसिं बानायनाय बिदिनो जायो मालाबा इखौ होनांगौ खोमा मन्दिराव गस्लासोहाय अबाव मन्दिरलै आयु बानायना लानानै मन्दिरनि गस्ला दं 이 गस्लायानो हाब मन'खागोन आंखो आजाग्रा बायदि नुखायो आंनिखौसो बिराद मोजां नुबायहाय इबो मोजां ओमफ्राय इयो एसे फिसा मोनमोन बेयो आरो इयो इखौ आं एसे फिसासो बायनो सानदोंमोन सेबग्रा गंनै खानायाबो खेंख्रा जाजोब्बाय बेरेबा हाबाय जाथारबाय नैखिनि आंना अनलाइननि सारि दख'ना बानायदों फुजायाव बेखौनो गाननांगौ गाननाय अबेखि सारि बबेथिंबा दोनबा बबेथिंबा ओंखारलांनायसो जायोनो नोंहा दख'नाया आलादा जायो ओमफ्राय नै इजों सेम जाबाय नालाय फैसायानो जाबाय दे एसे जाबाय गथ'आ जाखागोन ओमफ्राय नै गांसे इखौ एसे बुरजासिन नंगौ खोमा ना iya lagi berapa itu berapa itu ini berapa tadi 오늘 그 칸 바이나네 칸을 빌려 니 뭐 내가 그것도 바이나네 시간을 정말 삽신다 오늘 그 칸이 그 칸이야 진짜 신기하다 봐. 이리 봐봐 나는 이셔서 링크 좀 있어. 나가 그래 옷 신기한 거 나가 그래 신기한 거 해도 그게 좀 안돼. 해가 돼 봐. 지금 애만 하자 되겠네. 에이 이렇게 가. 내가 뭐 이렇게 지금 근데 수련 칼을 쳐봐 봐. 오케이. 어제 내가 한번 열심히 여기 봐야 좀 있어. 봐. 이거. 민재 기술. 여자 학늘이 진짜 타임. 진짜 타임. 시바라 타임. 깐 그야 이게 그거 까 타봐. 마라바 가는 거는 그 세바. 보러
मोजां नुगोन नुनाया बेखौ मोजांसिन नुदां 이렇게 하나씩 드네? 한 개씩 하나씩 드네. बैयासो एसे फिसा जानो थोब्लेलाबाय 왜 여기요? 응, 너 하나 입사. 이렇게 빌려가는 하나 이거 한 거나. Pangalia mo sa pangalia. Hindi ka mo. Batam sa bina pula ba yung mga phone la ba. 빵아리가 나 이거 쓰고 했으가는. No iku. 야, 이 케이스래. 잡아요. 시다시 Video ko pa kinang doon sim balaga ko.